बाथौनि जय आफा बोराइ बाथौनि जय जिकेबि जमा फरायसालिनि गोरायै जोनोम सरगियारि आब'नि जिउ लांफा जोनोम सरगियारि आब'नि जिउ लांफा दुलाराय बाथौ गथ'फ्रायगोन आफादनि देरहाबायनि राजन जों बरायबाय राजन बसुमतारीखौ जों बरायबाय दुलाराय बाथौ गथ'फ्रायगोन आफादनि देरहाबायनि राजन हेलो लोगोफोर खुलुमबाय आं सायखं दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों दुंब्रुदै बारा हरबाय दिनै जोंनि बर'नि गोथार बाथौ सान जोंनि बर'नि गुदि धोरोम बाथौनि गोथार सान नैथि मंगलबार दायो डाइरेक्ट रिलि हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लाबाय आरो नोंथांमोना देखायलांबाय थानोसै नोंथांमोना जोबोद सुनालांबाय थाब्लानो जाबाय गारियाथ' माने 100+ लोगोफोर गारिया गिदिरानो 100+ बाइकआथ' आरो बाइकफोराथ' खैथा दं हिसाबानो गैया दायो माने टार्निं लाबाय आरोना लाइन नै उनथिंजायबो नायनो हागोन बेनिफ्राय ओरैजाय माखासे टार्निंबो गिदिंबाय जोंबो टार्निं लानोसै दायो टार्निं लासिगोन आफा बोराइ बाथौनि आफा बोराइ बाथौनि गोथार मंगलबार साननि गोथार मंगलबार साननि नैथि मंगलबार साननि 1 hour later दायो गारिखौ पार्किंआव दोननानै गारि पार्किंनिफ्राय ओंखारबाय गारि पार्किंनिफ्राय 1 किल'मिटार दायो थाबायगासिनो दङ बेनिफ्राय आङो लोगो मोनलायबाय जोंहा नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो जितेन रामसियारि आदा जितेनखौ लोगो मोनलायबाय थैसोम 2आवहाय बिथाङा पार्ट खालामदोंमोन दायो माने गोदान फिल्मफ्राव बिथाङाबो पार्ट खालामगासिनो दङ नोंथांमोना एसे देखायनो र' नोंथांमोना नायनो हागोन नै आदा जितेनखौ लोगो मोनलायबाय माने जोंनिया एरियाया मोनसेयानो खिन्थु गामिया बेलेग नालाय ओमफ्राय दा माने आदाखौ लोगो मोनलायबाय आरो ओमफ्राय आदाखौबो एसे ब्लगाव लानोसै आङो नै थाबायगासिनो ससमा गोसोम गाननानै फैबाय गासै रायजोआबो रायजो राजा बिथांमोना फैदों आंबो फैबाय नायनो जोंहा नैथि मंगलबार सान बर' हारिनि जोबोद गोनांथार बे दिनैनि दुब्लियाव जोङो रायजो राजा गासिबो बाथौआरि सिबिग्रा रायजो राजा बिथांमोनाबो फैदों जोंबो फैदों ग्लोब फैनानै बे गमाखौ जों बाहागो लाफैदों आरो मोजां मोनदों बहुद दायो माने जि जायगायाव प्रग्रामा जागोन सावरायमेला जागोन नैबे जायगाखौ मोनथारसिगोन जों गारि दोननायनिफ्राय 1 किल'मिटार ओमफ्राय आधा किल'मिटार फैबायानो आङो दायो नालांबाय थाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर नैबे जाहैबाय मेन गेट आरो हाबनाय गेट साइनासालि सिङाव हाबनाय गेट ओमफ्राय बेयावहाय लिरनाय दङ नै खुंगा 33थि बोसोरारि सावराय जथुमा लोगोसे सनितपुर जिल्ला बाथौ सान फालिथाय आरोना सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम नै बेनो जाहैबाय मेन गेटआ आलासि हाबफैबाय जोंनि गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ गेदेमा आलासिखौ मान होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बयबो फोरमायगोन दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावथाय नेहाथारि धीरेन बसुमतारी सारखौ जों बरायबाय धीरेन बसुमतारी सारखौ जों बरायबाय जिकेबि जौसिन फरायसालिनि गोरायुं गुरु सरगियारि मेदामखौ जों बरायबाय सरगियारि आब'खौ जों बरायबाय सनितपुर जिल्ला बर' बसुमतारी सारखौ जों बरायबाय दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावथाय नेहाथारि धीरेन बसुमतारी सारनि जिउ लांनो बसुमतारी सारनि जिउ लांनो जिकेबि जमा फरायसालिनि गोरायै जोनोम सरगियारि आब'नि जिउ लांफा जोनोम सरगियारि आब'नि जिउ लांफा दुलाराय बाथौ गथ'फ्रायगोन आफादनि देरहाबायनि राजन जों बरायबाय राजन बसुमतारीखौ जों बरायबाय दुलाराय बाथौ गथ'फ्रायगोन आफादनि देरहाबायनि राजन बसुमतारीनि जिउ लांफा राजन बसुमतारी सारनि जिउ लांफा
州区的西里巴，徐州区的西里巴，排名冲到冲8。
hours later. थ' लोगोफोर मानसिफ्रा थांनो होलांबायानो नै जोंनियाबो थांनो रेडि जाबाय थांनोसै दायो थांफिनसै न' फारसे थांनो होलांबायानो नै मानसिफ्रा बेनिफ्राय जायगायाथ' माने वेस्ट तेजपुरमोन सोनाब तेजपुर बान्दरमारि होननाय जायगायावहाय जादोंमोन आरोना गोथार बाथौ साना जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ बुथुम बेनिफ्राय लोगोफोर दायो बिदाय लानोसै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुकआव फल' खालामनानै लादो बिदिब्ला एसेनोसै रायजोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि